नैबे तामुलपुर ओनसोलाव खुंजानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि नैबे मावबादायाव आं गिबि खेबनि थाखाय बेयाव बाहागो लाफैदों। आङो सिगां समाव बाहागो लानो हानाय जायाखैमोन समनि आंखालाव। दा फैनानै आं गोसोखौ गोजोननाय मोनदों। जोंनि जायफोरनाखि बर' हारिमुनि दामनाय देनाय मोसानायनि गोरों गोराफोर बिसोरखौ लोगो मोननानै आरो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय नुजाफैनो हानाय बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दामनो सोलोंनाय मोसानो सोलोंनाय बिथांमोनखौ लोगो मोनफैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेयाव सोलोंनो मोननानै गोदान सोलोंनो मोननानै आं गावखौनो एसे गोजोननायखौ बांसिन मोनदों। रायजो राजाफोरा बयबो माने सिफुं सुनो रोङो होननानै बयबो माने थुलुंगा होयो, बाख्नायनाय होयो। दा बेयावहाय आं माने इसिबां गोरों नङा, आं दासो सोलोंगासिनो दङ। आं माने एक्सपार्ट नङा दासिमबो, माने आं सोलोंनाया 2015 मायथाइनिफ्राय दासिम सोलोंबोगासिनो दङ। आरो आंनि सिफुङाव आं सिफुङाव एथबां सोलोंनो माने सम होबोनो हायाखै, माखासे सम आं होबोनो हायाखै। दा बेखिनियाव आङो जा एसे रोङो बेखिनियानो, आं दिनैसिम माने गासैखौबो रोंजोबाखै। फोरोंजेननो मोननाय गिबि गुरुआ बिजनीनि बिनय सारमोन। बिथाङा माने 2015 मायथाइनि जुलाइ दानाव जोंनि रौमारियाव सिफुं हारिमु आफादनि खुंनाय मावबादायाव आंखौ फोरोंजेननो मोनदोंमोन। बिथाङा आंखौ माने जाबायदि हेफाजाब होनांगौ आं रोङाखैमोन रोंनाया, ओमफ्राय बेयाव आं गले गले सोंनायाव बिथाङा गले गले फोरोंबोबाय थादों। आरो बेजों लोगोसे आंनि जायफोर लोगोफोर सिफुं हारिमु आफादनि जेरै नन्दलाल बसुमतारी, खोरोमदाव बसुमतारी दं, जायख्लं इस्लारि दं, बिथांमोना आंखौ माने सार गैयि समाव सारजों आं खोब खम समावनो सोलोंथाइ मोनदों। ओमफ्राय बिथां सार गैयि समावबो माने आंनि लोगोफोरा आंखौ थोजासे हेफाजाब होदों। आरो साराबो सम सम आं सारजोंबो लोगो हमनानै माने सारनिफ्रायबो सोलोंनो मोननाय जादों, माने मदद होबोदों आंखौ बोसोरसे खिनियाव आंखौ हालामनि मानसिफ्रा रावबो सिफुं सुनो रोङो होननानै जोंखौ माने मिथियाखैमोन। जों दस्रा गुबुन गुबुन जायगाफोरावसो माने बाहागो लाखांनानै फैलायलायदोंमोन, थेवबो माने जायगानि मानसिफ्रा बारा मिथियाखैमोन। उनावहाय जेला रंजालि बैसागु जायो बे समाव जोंखौ माने सिफुं दामनो थिननायाव जों दामदोंमोन। बे समाव माने रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों, रावबो बेयाव बादा हेंथा होबोफेराखै। सिफुं सुनाय समाव बिदिनो माब्लाबा जेब्ला सोलोंजेनो बे समाव माने नोङो सम मिथिया, फुं मिथिया, बेलासि मिथिया, मोनाबो मिथिया। सोलोंजेनबा ओरैबायदि गोसो गुदुं जायो, माला बे मोनसे देंखोखौ माला नों रोजाबनो रोंगोन बेखौ लानानै नोङो मालाबा फुं समावबो दामफ्लाङो, मालाबा बेलासि सानसुथिरावबो दामफ्लाङो, मालाबा हरमानि दामनो गोसो जायो। बे समाव माने न'खराव एसे एनैया बुङो आरो सम लानानै दाम बेफोरबायदिखौ। दा इसेबां माने हेंथा होबोफेराखै। जोंना माने जोंनि न'खरनि जोंनि आइयाबो माने हारिमुआव माने गोसो गुदुं। बिथाङा माने गोदो गावबो सिफुं सुनो बिराद गोसोमोन होननानै दा खिन्थायो। ओमफ्राय दा एसे एनै सिफुंबो सुयो आरो न'आव। आंहा बेयाव बुंनांगौआ बेनो, माने जोंनि हारिमुवा जोंनिनो आखायाव थानांगौ हिसाबै, बे हिसाबै जोंनि लाइमोनफोरा, जोंनि जायफोरनाखि गोरों गोराफोर दङ, जोंनि सिगांनि जायफोर माने हारिमुखौ मिथिनो हाग्राफोर दङ, बिनि गुदि खोथाफोरखौ जोंनो फोरमायथिनो हाग्रा जोंनि गेजेराव दंसै। जेरै बारलाम्फा नार्जारि सार दं, हिरेन रामसियारि सार दङ, राजेन सारमोन दङ, ओमफ्राय थानेस्वर सारमोन दङ। बिथांमोननिफ्राय जोङो गुबै खोथाफोरखौ मिथिनानै माने लाइमोनफोरा दा सोलोंनांगौ। बेयावहाय सेंग्रा सिख्लानि खोथा गैया, सेंग्राफ्राल' दामनांगौ, सिख्लाफ्राल' मोसानांगौ बेबायदि खोथा गैया। सेंग्राफोराबो बेफोरखौ माने बाहागो लानानै जोंनि इयुन समसिम जोङो माने बेखौ दैदेनलांनायाव जों बयबो बाहागो लानांगोन। आं बेयाव बेखौनो बुंनो लुबैगोन, जोंनि बर' लाइमोनफोरा, आइजोफोरानो होन, माने जोंनियाव दा लाइमोन समाव जोंहा जथेस्थ' माने गोहो दङ। जों मावनो हायि गैया। बे समावहाय जों जेखौ गोसो जादों बेखौ जों मावनो हायो। दा बे गोहोखौ लानानै जोङो खामानि मावनो जुदि आगान सुरोब्ला माने जाफुंसारगोन आरो। मानो होनोब्ला लाइमोन गोहोआनो बयनिख्रुइबो देरसिन गोहो होननाय मोनसे माने बाथ्रा दङ। आरो बे खोथाया सैथो। जोङो माने लाइमोनफोरा बे गोहोखौ लानानै जुदि माखासे बिथिङाव खामानि मावनो ओंखारबोयोबा, जेरै जोंनि बे हारिमु सिबिनायाव जुदि बयबो ओंखारबोयोबा जोंनि हारिमुवा थाबै जौगागोन होननानै आङो मिजिं खालामो। आं माने आंनि बे हारिमुनि फारसे आंनि सिबिनाया जेब्लाबो थाबाय थागोन, आं जेब्लासिम थागोन। आरो आं माने बेखौहाय
बेवहाय आंहा सिफुं बेनि सायावहाय माने बानाय मेंनाय एसेबो गैया आं बेखौ जोबजासे लांनो होननानै आं सानो गुबुनफोरखौ नायोब्ला माने गुबुनफोरा माने गोबां जौगाबाय माने मुलुग दरबाराव सिनायथि जाबोबाय दा जोंनोबो माखासे प्लेटफर्म नांसिगौ जोंनो माखासे खाबु नांगौ आरो बे खाबुफोरखौ जोंनि माने जायफोर गोरों गोराफोर दङ जोंनि सार गुरुमोन दङ आरो बर' हारियाव जाखिनि माने गेदेमाफोर दङ बिथांमोना बे माबाखौ सुबिदाखौ जोंनो जुदि होयोब्ला जोङो थाबैनो मुलुग दरबाराव माने सिनायथि जागोन होननानै आं सानो बेखौ माने दासिम सानथ'नाय जायाखै इयुनाव माबाफोर जुदि खाबु बा सम बा आंनाव माबा मोनसे गोदान थांखि फैयोब्ला जानो हागौ बेफोरबायदि हाबाखौ आं लानो हागौ खिन्थु आं दा सानथ'वाखै आं दा मास्टार डिग्रिखौ कमप्लिट खालामखांनानै न'आव दंथ'यो बेजों लोगोसे आङो गोदानै सिफुं सुनायनि मोनसे माबायाव सिफुं सुनायनि मोनसे सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझार फाइन आर्ट्स कलेजावहाय एडमिसन लाबाय बिनि उनावहाय आसा खालामो माने जाहाथे इयुनावबो बिदिनो हौवा हिन्जावनि फाराग दोनालासे हिन्जावसाफोराबो जाहाथे दामनो ज' ओंखारबोयो आरो जेबो खोमसि फोथायनाय लायालासिनो माने इयुन समसिम हाबा मावलांनो थाखाय जाहाथे बयबो ज' ओंखारबोयो आं बेखौनो खावलायबाय आं गिबियाव माने मोसानायखौसो सोलोंजेनदोंमोन मोसानायखौ आं सोलोंदोंमोन रौमारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव माने बेयावहाय मोनसे बिथराइ आफाद होननाय मोनसे जोंहा हारिमु हान्जा दंमोन बे हान्जायाव आङो 2008 मायथाइनिफ्रायनो बेयाव मोसानो सोलोंबोदोंमोन जेला आं थाखो 9आव फरायोमोन बे समनिफ्राय ओमफ्राय बे आफादा बारा गोबाव जोरना थायाखै बोसोरब्रै बोसोरबालागैसिम जोरना थादों बिनि उनावहाय रौमारियावनो फिन खेबसेबाव माखासे लाइमोनफोरनि गोसो गुदुं ओंखारबोनायावहाय बे माखासे लोगोफोरजों जोङो ज' जालायलायनानै सिफुं हारिमु आफाद मोनसे जोनोम जादों बे आफादाव आङो बोसोरनै बोसोरथामहालागै आं मोसाबाय थादों 2015 मायथाइनिफ्रायसो आङो सिफुंखौ दामनो सोलोंजेनदोंमोन 2015 मायथाइनि मावबादानि जोबथा सानावहाय जोङो मोनसे क्लजिं सेरेमनि लादोंमोन बेयावहायनो आं गिबि रायजो राजानि सिगाङाव सिफुंखौ सुजेनदोंमोन बेयो जादोंमोन रौमारि DNनि सिथ्लायाव बेवहाय माखासे रौमारि ओनसोलनि माखासे गोरों गोराफोरखौ लेंथुमलायनानै ज' क्लजिं सेरेमनि खुंनाय जादोंमोन बेयावनो आङो रायजो राजाफोरनि सिगाङाव दामजेनदों बिनि उनावहाय आं स्टेज प्रग्राम खालामदोंमोन बिजनि हालामनि नौदारि फोथार उलुबारियावहाय खुंजानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु बर' फरायसा आफादनि कनफारेन्स बोसोरारि मामोनलाय बेनि उनाव आङो स्टेज प्रग्रामखौ खालामनो मोन्दोंमोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्माया बिजनियाव खुंजानाय नौदारि गेलेग्रा फोथाराव जानाय प्रग्रामाव आङो स्टेज प्रग्रामखौ खालामनो मोन्दोंमोन आङो बे स्टेज प्रग्राम जागायजेननायनिफ्राय आं दिनैसिम दामबोगासिनो दङ गुबुन जायगाफोराव आङो आसामनि गुबुन जायगायावहाय स्टेज प्रग्राम खालामनायनि अनगायै दिनैसिमाव गुवाहाटी इउनिभार्सिटिनि जानानै आं कलकातायाव खनसे युथ फेस्टिभेलाव दामहैखांबाय फक अर्केस्ट्रायाव बाहागो लाहैनो मोन्दोंमोन बिनि उनावहाय सिलेक्ट जाखांनायनि उनाव नेशनेल युथ फेस्टिभेलाव आं महाराष्ट्रआव थांनो थाखाय खाबु मोन्दोंमोन आंनि लोगोजों आरो आंजों ओमफ्राय बिनि उनावहाय दाख्लै थांनाय 2018 मायथाइयाव हिडेन आइडल मोनसे कम्पिटिसन दंमोन आं बेयावबो